गोदनायानो खायलें जाबाय ओंखाम जानो हागोन ना हाला बेलाय बापावै अमा राजा एसे लोंनायावनो लुंख्लेंबाय नामाब्रा बापावै ओंखाम जानो लानायाव मानि आखललै बे जानो आरो मुग सुगैनो नोंथांमोनाबो सोरबाफोर ओंखाम जादोंबा बा जानो लादोंबा दा नायथ' दे ओंखामफोरा जादो दुमफावनि साराद' जायागौमानि भेजेटेरियानखौनो जाथ'दो रायजोफोर जेबो नङा दे ओमफ्राय दुमफावनि सारादुखौलाय माला खुंगोननो गाबोन होनदों माथो आच्छा ओमफ्राय बे सुवादा गोदना खायलेंलें बिदिनो थाबाय थासिगोन नामा ओइ ओंखाम जाला नामा नों है बिनाबाथाय बारा खिन्थिथारो आंखौ मुगैगौबानो देखायफ्लाथारदों आरो देखायफ्लायो नामा जानो नामा हाफां आंनि गोबारैखौ नोंहानो जानो हाया नामा लेथ्रा बाथ्रा जानायफ्रावबो बेफोरबायदि रायखाङोना जानायफोराव जेब्लाबो सान्थिसो जानांगौ ओंखाम जानायफोराव दावराव दावसि जायोब्ला लोखिया खारोनो बिराद बुजि गोरोंथार माथो नोंलाय आंलाय नोंनि खर'आव मेलेमनि जायगायाव गोबोरखिसो दङ सानदोंमोन नोमफादोंमोन होननानै बुंदों दे जादो बयबो अमा राजा दे नोंबो जादो र एसे रेस्ट लानि आं दे होमबालाय लासै लासै जाबानो जाबाय ओइ दाउसो देलाय माबाफोर नांगौ नामा होफै आयौ बाला रावबो जेबोखौनो जाथाराखै माथो बिदिबालाय आं मा जासिबावनो दे आइया मा होननाय जादोंलै बेना मानसिनो बिदि जासि नामाब्रा होमबालाय माबायदिथो जासिनांगौ दे बिसोरना ओंखामाबो सेमाखै ओंख्रियाबो सेमाखै सासेयाथ' खुन्थेंनासो दं होमबालाय आं माखौ जासिनो दे थोद बिदि होनो नामाब्रा आलासिया बिदिबा ओंखाम ओंख्रिखौनो लानाय नङा माथो जेबो नङाहाय बमब्र जोंनो जेबो नांखाला दहाय साहा प्रसाद जानायानो उदैयानो बुंखाजोबखादों औथ' आरो जेबोखौनो नांथ'आ दे खोनाबाय बमब्र जेबोखौनो नाङानो बिसोरनो नङाबा ओरैनोसो गारगारनाय जागोन ना आरो बेनिखायनो आङो ओंखामा जोबहां जाबासो जासिगोन मिथिबाय बापावै बुधबाराव लाबोनानै सनिबाराव मानो दोनहैफिनासैलै बेखौ आंखौ देवबारावसो लाबोदों बिसोर बुधबाराव लाबोनायमोनबासो सनिबाराव दोनहैगौमोन दा दाउसे देलायाबो जे दाउसे देलाय आरो नांला दे ओरैबाबो गारगारनायसो जागोन बेनिखायनो लाबोनाङा ओमफ्राय आंखौ आंनि न'आव मानो थिननो जाफिननो लुगैदों दे नों थफ्लाम जाबाय थास' खुगा फिस्लायफ्लांबाय आच्छा दे जोगगासिनो जोनानैसो हरसिगोन आं दा रागा जोंबा बांद्राय मानो देखायो मा देखायदों आंलाय नोंनि खुगायाव गोबालानि नामा गोबानो जायगा मोनाखै आं गोबानो जायगा मोनाखैबा नोंनि खर' सायावनो गोबा लानानै ला आरो आंनि खुगाखौलाय मानो नांगौ आंनि खुगाया आंनि खर'आव मोनहैयाना मानो मोनहैया बेलाय नोंनि खुगाया नोंनि खर'आव आयना गंसे लादो आयनायावथ' नोंनि खर'खौ नुगोन ना होमबाना खर'आव गोबा लाबानो जाबाय आरो बेवहाय आंनि खुगाखौसो नांगौनि आसलथे बिसोर सानैया थांनाय जोनोमाव सासेया जिबौ सासेया नेवलायमोन बेनिखायनो बे जोनोम मोनसेयावबो बिसोर नांलायबाय थायो जादे बयबो सिरिनो आरो गुड निउज मिथिबायना आंनि उदैयाव गथ'नि आथिङा जोलालायदों दिनै फुटबल जोनाय बायदि फिउनो मोजांसो दे ओंखाम ओंख्रिफोरा जादो आरो थांलायलायदो मिथिबाय आंहा उन्दुनो ओंखारसोबाय मानो होनोब्ला बेबिखौ फुथुनांगौ ना आंहा आंनि बेबियाबा उन्दुदोंना उन्दुआखै उदै सिङावबा बेनिखायनो फुथुनोसै आरो दे जागोन नों थांदो बाखि आं नायनोसै दे जालायलायदो नोंथांमोनाबो लोखिसारा अमाया ओंखामखौ जाहां जाबानो अ आ इ होनबाय थायो दासो थाखोसेयाव फरायजेननाय बायदिसो मोनखो ना माखोथाय ओइ बारा रागा जोंनाङा रागा जोंबा नेवलिलिसो नुयो नोंखौ नुवा माथो आंहा हापांखौ रागा जोंबासो साबसिन नुयो ओरैनो रागा जोङाबाबो मोजां नुखायो नुवा माथो सब मेकआपनि कामाल नोंसोर मिथिगौ ना हौवा जुनारफोरा मानो साइज हिन्जाव जुनारफोरा मानो असाइज मानो होनोब्ला जुनार पार्टियाव बिउटि पार्लार गैया बेनिखायनो हौवा जुनारफोरखौ बिराद साइज नुयो मिथिबाय जेरै बोरमा मेन्दाखौनो नायदो बेसे साइज बोरमा मेन्दिखौथ' बुंनोनो नांला आरो बोरमा मेन्दिनावबो मानो दारि थायो मानो होनोबा जुनार पार्टिनाव पार्लार गैया बेनिखायनो बोरमा मेन्दिया बेसेरा दारि गोलाव लाव बांगालफोरनि दारि बायदि लानानै गिदिंनांगौ जायो खखाबाव आरो आं हापांखौ नुहुरबावो दा बायदियाव पार्लार गैयाबा बिनि महरा माबायदि जागौमोन दारि हमामा दारियाबो बेसेबांबा गोलाव थेमा बाहा थालायलायनाय बेफोरबायदि नुखागौमोन माने हापांखौ मिथिबायना हापां खुगा जिबलां नोंलाय नों रोनाव फाग्ला अमा राजा साला खुगा जिला दे मा हौवा हिन्जाव बायदि नांलायबाय थायोब्रा जानाय लोंनायफ्रावबो बापावै ओइ एबारनिफ्राय बिसोर सानैनि बिथोराव सोरबा सासेखौ दालिंलै बिराद दावहा जायो साला बिसोर सानै थाबा दे नांलायनायजों खमलायनायजोंसो अनलायनाय थायो दे जादो
दे बयबो जादो नै जालायबाय दा ओइ अमा राजा जानो होदोब्रा मा नाटक खिथिबाय थायोलै आफुनखौ क्या खाव होफियो जिंगालाला खरौ आफुनखौ क्या दे नोंसोर जादो बियो मा होनो होनबाय थानायखौ खोनासंनांला हा माथो उफायबाव ओंखाम जाहां जाबानो अ आ गुसुं गोलाव रि ए ओइ औ होनबाय थायो फालतु साला बापावै थांनो गोसो गैला नामाब्रा बेलाय मालाय थांजोब्बाय बयबो होमबालाय आं दोनैनोसै अमा राजा आं थांनो हायो थां नोंसोरो मायाव थाङो थां बांद्राय हिर' देखायनाङाब्रा मा लोंनानै लासनखो एसेयावनो फेबायसो ओइ सिखार टिं टिं टपला बार' मसला अमा राजाखौ दांनानै दाला नङाबा बिखङा दोलागोन मिथिनानै ला बापावै दादागिरिबावसो ओइ बिबोनां फामेखौ खावना लायनोसै आं मा होनदों नों आंनि बिबोनां फामेखौ खावनो आंनि बिबोनां फामेया खावजाग्रा बुस्थु नङा मिथिबाय नैबे अमा राजा थानायाव मोना माथो आच्छा नों बियामफोर खालायबा नोंनि खर'खौ आथिङाव हरनो हायोना हो अमा राजा माथो दिनै बिराद मोजां हरदोलाय नोङो जुमाय फेबा गासिबो हाजोबो गासिबो बियामखौनो रोंजोबो खालि जुमायल' फेनांगौ ओइ नों सिखारगोन ना हांग्रिमोनदिया आंनावसो फन खालामनानै सोंहरबाय मोजाङै मोजां लाबोदो मानसिया जौ फेदोंबा होननानै बिनिखायनो आं दायथ'खौ फालिनोसै थौदो देलाय मोसालाय नायनो आं माबायदि मोसानांगौ आंलाय देब्रा मोसादो आंनि बिबोनां फामेखौ नांगौबा नंगौ नामाब्रा थगायाखैथ' जौ फेनायनि खोथासोलै थपिराम दा गोजावलाबायखा देब्रा दे जेरै पलिटिकेलफोरा भट होनायाव जबान होयोना बिदिनो आंबो जबानखौ लाखिगोन होमबालाय नों जबानखौ लाखिनाय नंखाला दै बाद दे दरखार गैया ओइ बंल' नों मा खालामो खालामदोलै आंना क्लिअपेट्राया फन हरगासिनो आं फैबाय अमा राजा थ' आं दोनलांनोसै आं थाङा मानो थाङा जानांगौ जाखोब्रा इसिबां गुसु जाबाय लोमजागोनलै अमा राजा दे आं दोनैनोसै थुदो र' आं स्कुटिखौ लायनि नाङा नों स्कुटियाव आंखौ लांबाबो आं थांनो हाखानाय नंखाला आं बेवहायनो थांनोसै मानो होनोब्ला बुहुमानो जोंनि न' अख्राङा जोंनि उखुम हाया जोंनि बिसना थै सन्थलासो जाबायलै बेबो औ एमा राजा नै नोमफाया जौ फेनानै सिखारनोनो हाला आच्छा दे लांफै लांफै ओइ अमा राजा भाइ नों एसेबो हाथारला नामाब्रा र' दसे थाथ' एमाव राजाया फैगासिनो अबस्थाया गाज्रि जानानै दङ एमाव बेटा बेनिखायनो नोंखौ लिंहरबाय आं ओइ बिफा सोरब्रा माथो सिनायनाय मोनदों आंना बै नुहुरनाय गामिनि नोंनि हिन्जावा नोंखौ नेगासिनो दं न'आव बेनिखायनो नोंखौ लांनो फैदों आं बाफ्रे बिफा फिसाला समायलायसोदों दे सोर हिन्जाव दं आंहालाय गैयानो आंहा रावबो नोंनि गोसो थोनायाब्रा नोंनि अनजालिया नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ नेगासिनो नंगौ नामा नाथाय आंहाथ' गार्लफ्रेन्ड गैया गार्लफ्रेन्डखौ आं धोखा होबाय दा गार्लफ्रेन्डआ गुबुन हौवाजोंसो रायजो जाबाय दोखो हे आफा दुखुआलाय बयनावबो थाखायो फै आं बानानै गारियाव सोहैनोसै बेखौनो खालामदे एमाव नङाबा नोमफाया थांनाय नङा दे मोजाङै लानानै थांदो आंनि नोंखौ गोसो थोनाया गोसोआवनो थाबाय थाथों दे एमाव बेटा नोमफाखौ मोजाङै मोजां लांबानो जाबाय गोसोआवनो थाबाय थाथों होमबालाय जों थांनोसै आदै दे थांदो रैखा आरो न'सिम जेने थेने मोजाङै सहैबानो जाबाय दे दाया आंनि नङामोन सना बे आंनि आब्रा गोसोनिसोमोन बेखौनो आंबो बुजायनो हायाखिसै जाहोनाव दिनै नों आंनि बेसेबा गोजानाव आच्छा एमाव बेटा आं नोंखौ बुंखायो दे एमाव बेटा रावखौबो दा गोसो थोखा गोसो थोलायनाय माने गावनि गोसो गोरबोआव खुस्रेदना लानाय जुदि नों गोसो थोनो लुगैदों अब्ला उन दाहा जानो थाखायबो रेडि जाखा मानो होनोबा गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायाव साफ्रोमबो मानसियानो मोजां रिजाल्ट मोना बिनिखायनो दुखु दाहा जानो थाखायबो थियारि जानानै थाखा एमाव बेटा थेंक इउ आफा आंखौ बे खोथाखौ बोसोन होनायनि थाखाय आं नाजागोन दे आफा बरायबाय फिसा बरायबाय ओइ आफा गारिखौ लाखिलाय फिसा गारिखौ जामायला मोनामफुंजोब्बायलै ना दैया हार दे नों खामानिखौ मावबाय थाथ' बारा मोनथारदोंबा आंखौ लिंहरबानो जाबाय अके माथो बुंबावनो जौ होननाय बुस्थुआनो बिदिनो आंबो जौ लोंनानै मा जानायमोन जिउआव खेबसे जौ लोंबाय साजाबो मोनखाबाय बिफाखौसो माब्रै जौ फेना होनो हाबावगोन आं नारेंखौबोथ' न'आव थांबासो मोनजाहैगोन
마구르 가라 길을 살아 시시미드 지나고 지나치가가 니아비오세요 가슴이 느끼야 소주 사메스와이 라고조기 가미데 카미가야 잠에 그렇게 살아계세 나리야 슈 야흐저를 가로시 감자 라일라 자마일라 마 바사니 미텔리베 소리 배종니 바사님이 대콘네야 아이고 미에서 정니 무대 바사님이 되고 마누 콘난고 뭐라 랑자건 종종 알라 무대 마시나나 하길래 마 무대 작을래는 비디바 아파 무누스 마하리야 마땅 콜라지 푸낭베 아카이기 야란나나이 안 갑나셔이 가봐 마느 감난구 자크 나갈리브 무대 파티오 시클라프라 아카이기 이니안코 바시등 아파 아카이 홈라이나니 무사는 무니카이 알라 자마일라 누스니 무대 파티오 부비부비 디리지 칼람라이 무대 인자프라 베스라 능말에 마나 아카이기야 자크브라 앙크 무누스 마리아 라지 푸낭베 아파 다는 자그낭 베코 앙크 자바는 니 아카야 풀피네 노하나 미니카이는 시클라포타이는 나자 무당 콘타일르나네 비지바이나 무다이 콘타일르바 가만히 흑은나마 방방다 시오레 붕나하네 노하 나타이 흑은 저도 장어서이 만시포 시기 의난구와 서터정코 기카네 농라 터대 아파 헐 마히우 흔해 탕클러이 제부 노아디 아파 터대 누워 당어세 아차 베타 왜 그저와 마동을래 베이그저 오캉동 아파 오캉 아차 비오카노 맞아요 비오캉 등니 부음니는 문치 바그 아파 마부흠벨래 앙도 크나페라케이 문업 가려 큰달랑바 작은데 아파 부후마 마로 오캉아마 앙 무장이 베셔나 큰다근 나 노투돌 아파 아차 능 스르문라이 앙은 만시시대 자기야 노시무 투르투 마바는코 시내네 문등앙 부하바 플러그 문바이나 마브랑라이는코 앙코는 시망 얼르그 문등 그만 브랑 먹더너 다노 자크베 투투투투 노투투 시망니 만시정래 만탕권한구 자크 시마우스 타이그 마트 앙래 묵탕어 타프피네 농아 앙 시망아분 우자가 만치 야름 먹탕아분 우자가 만치 땡천하나 투투투투투 아차 바로 타이바네 라르